Hello everyone, welcome back to my channel. Somaina M Brahma. नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। दाथ' गाबोननिफ्रायनो बैसागुनि स्टार्ट जासिगोन संक्रान्ति। बिनि थाखाय जोंहा माखासे प्रिपारेसन खालामखाबाय आरो दिनैथ' 13 थारिख माने संक्रान्तिनि सानसे सिगांनि आरो गाबोन संक्रान्ति जासिगोन 14 थारिखआवहाय दिनैहायनो जाखिनि नांगौ बुस्थुफोर दङ बेखौ बाबाया दाय फुङावनो लायनानै दोनफैखाजोब्बाय आरो मा बुस्थु लाबोखो आं नोंथांमोननो दिन्थिगोन आरो बेजों लोगोसे जोंहा दिनैहाय बैसागुनि नामावहाय सौराय देगोन आरो बाजै दंफैयो बाजै ओमफ्राय आइ सानैजों देगोन बिदिबा नायलांबाय थादो नोंथांमोना सौरायखौ माबोरै देगोन। इयाव देगासिनो सासे एवग्रा सानै देग्रा ओरै एवग्रा ओरै देग्रा नै ओरै एवनाय ओरै देनाय नामा बुरजा दंबावथारोसो दंबावो दंबावोसो नै इसिनिबो ने आइमोननिबो ए हनै ना दोङाखैनो माथोलाय दै गुदुं होदों नालाय ओंखाम जाहोब्रा दै गुदुं होदों दै गुदुं होनानैसो रुदों ए ओमफ्रायसो बोखांनानै दोनदों आंलाय ओरैनो सोमनानै दोननोसो सानो दैयाव नै बिबारा मोजांथार फुला दाख्लै आइया बाजारनिफ्राय बायना लाबोदोंमोन आरो नै गासिबो रेडि जाजोब्बाय लाव फान्थाव रायदों दिग्लिलिथि बिलाइ मोखोना बिबार खाथ्रि बिबार गासिबो लाबोखाजोब्बाय आरो नै फुंनि 4:30 साराय 4:30आवनो थांनानै लायदों खोमा बेखौ बाबाया माने मोनलायलायानो आरो सौराय देग्राफोरनो साहा फुदुंबाय गोथावनो सौरायखौ जानायग्रोसिगोन एसे आंनि आरो आं बारा लोङा इसोरनो बिगैखौ आखायाव लाबाय नालाय उन्दुलांबाय नै नै बैसागुनि खैजिमा बिदै जानोसैनो बैसागु खैजिमा बिदै जानांगौनो ना मानसिफ्रा बुङो दा नै ज' हाननानै ज' बासिगासिनो आरो नै जि मोजां बासिदों थोरसियाव ओंखाम जानाय बायदि थोरसि लायै लायै बासिदों आरो बयबो बेवहाय जोंनि बाबा दं माने बिहाव ओमफ्राय बेवाइ दङ बेवाइनि लोगो ओमफ्राय ओरैजाय आब'मोन दङ बिजावजालि आबैथिंजाय माखासे मा होनो सौराय देग्राफोर आरो नै सौरायबो देदों नालाय आइ बिखुनजो जानायफोर बिसोर दं आरो सौराय देनायाव नै मालाय गोथाव एवनानै जाबाय ज'नो जमानो बैसागुनि नामाव सोरबा जुस लोंदों सोरबा माइब्रा बिदै लोंदों सोरबा माबा माबि आरो बैसागुनि बोसोर बिदायनि नामावहाय एसे लोंदों आरो बाहेरायावनो सुला गेस बर'नानै बावनो आरामसे संबाय बावनो जाबाय आरो नै थेंक्स फर वाचिं एभ्रिवान बाय बाय।